मा थाखो थाखो जाला जोबखोरा मा थाखो थाखो जाला जोबखोरा थाखो थाखो जाला जोबखोरा थाखो थाखो जाला जोबखोरा जबा बेस्ट कुकिं मा जाखोथाय मोजां रायाखै खोरोमदाव बसुमतारी हेलौ ब्रादार औलै आं दिनैसो सोलोंदों बेबायदि लाइभ स्ट्रिम होनायखौ मोजां रायाखै देलाय सोरबा नोंसोर खोनादोंना खोनायाखै अन्नानै खिथाहरलाय देलाय प्लिज कमेन्ट खालामहरलाय खोरोमदाव खोनादोंना खोनायाखै खोनादोंबा माने बोरै होनांगौ बारा रोङाना आं दिनैसो फार्स्ट टाइम आरो दाहायबा बन्द' खालामनायाव माबोरै खालामगोन जबा बेस्ट कुकिं जि दादों नामा दानाया ओइयावसो दागासिनो दं ओमफ्राय दाबो खोनागासिनो नामा नोंसोरो जि दानायनि आवाज गुबांसोना नोङो खोनादों ओमफ्राय दायो खोनादों आंनि माथोखौ जबाया फिसोथ' आरोना आं खोनादों होनबा ने खोरोमदाव बसुमतारी खोनादों ना बाबु हेलो प्लीज कम कमेंट मी प्लीज आज लाइव स्ट्रीम में फर्स्ट टाइम है मैंने ऐसा कभी भी लाइव नहीं दिया था औ खोनादों माने गोसा खोनादों ना लासै लासै खोनादोंब्रा हेलो गाइस प्लीज कमेंट प्लिज खोरोमदाव बसुमतारी गोसा दे थिगानो होमबा आं दिनै माने फेस एलबि होआखै दे आं नैखौसो सोलोंदों माने दिनै जिरिना बर' बसुमतारी हाय आदा मा ओंख्रि जाखो ओंख्रि जानोसो होनदों नोङो ओंखामखौनो सङाखै नानि ओमफ्राय दा बे एलबिखौ मारै बन्द' खालामगोन खोन्थाहरलाय आंनो कमेन्टआव खिथाहरना दोनखादो आं रोङा दिनैसो फार्स्ट टाइम होजेननायदों थुलुनि नायनाव सोंहरनानै खोरोमदाव बसुमतारी दालाय माथो खालामदों ओरैनो दं बाबु नोंलाय मा मावदों दालाय नोंसोरथ' नानो आदार सादार होखांबायना गोबां जबा बेस्ट कुकिं आदसा गोबांनि चेनेला जबा बेस्ट कुकिंसोना नायनायनि र' माबोरै नायोथाय ग टु चेनेल आदसा नोंनि चेनेला बिसोरना दे नै माबा खालामना होबाय आं दे नै बेलखौबो अल थुना होखाबाय आं मिथिबाय भिडिअखौ दाहाय नायनोसै जिरिना बर' बसुमतारी 118 मालाय माया 118 जाखो हेलो गाइस प्लिज कमेन्ट राकेन बसुमतारी वेलकाम राकेन बसुमतारी आंनि एलबि नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय प्लिज कमेन्ट खालामदो अननानै प्लिज जायफोर लाइक हराखै दे अननानै लाइक हरदो जिरिना लाइक हरनायखौ मायाव नायो खोन्थादो दे नुवानो माथो नों लाइक हरबायना हराखै जिरिना
खोरोमदाव बसुमतारी दाना बिदि नायनो हायो नामा आदा औ बिदि हायोलै फंबाय माने सिगांनिफ्रायनो हाखायो आं रोङाखै माने बिदिखौ होनो दा आं बेखौसो माबादों आरो कमेन्टफोरखौथ' नायजोबनो हाखायो जेन'बा सोर कमेन्टखौथ' नायनो हाखायो नालाय ओमफ्राय सोर लाइक हरदों हराखैखौ नायजोबनो हायो दा आं रोङाखैखौ बै नोंनि फट'आव थुना XA2 हाब नै बे गोजौनियाव गेमार यो हेलो ब्रो वेलकम मेरा एलबी में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है मेरे तरफ से आपको धन्यवाद क्या है आ जाओ प्लीज़ कमेंट करो गाइस प्लीज़ खोरोमदाव बसुमतारी आं हरबाय आदा आच्छा दे फंबाय लाइक हरबाय आरो ना गोजोननाय थाबाय माबाखौ मायाव नायो जिरिना लाइक दान आदा औ थेंक इउ जिरिना बर' बसुमतारी आच्छा जिरिना बर' दे दाना बे लाइक हरनायखौ मानसिफोर लाइक हरनायखौ माबोरै नायो अननानै खोन्थाहरदो दे बर'सो आदा आं आच्छा गेमार बर'सो ना थेंक इउ फंबाय गोजोननाय थाबाय गावनि हारिनि माबाखौ सिनायथि हरफिननायनि थाखाय बहानि जाखो गेमार फंबाय दे अननानै जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामलांदो आंखौ सौराब नुन 1234 बर' ना কি बर' মই बर' হয় প্লিজ কমেন্ট কৰক আপুনি কি অসমীয়া না বড়ো হয় যদি বড়ো কমেন্ট কৰক অসমীয়া হয় যদি অসমীয়া ক'ব পাৰিব কোনো কথা নাই अगर किसी को हिंदी से कमेंट कर रहा है तो हिंदी भी कर सकता है कोई बात नहीं जिरिना बर' बसुमतारी नोंनि फट' नुनायाव खनसे थुना नाय थुबाय बेयावसो दे जिरिना थेंक इउ गोजोननाय थाबाय नानि जोबोद रोजा गोजोननाय जासिबाय दे जिरिना नानि नुबाय आच्छा बिदिसो नायनो आरोखि ना गोजोननाय थाबाय नानि जिरिना बर' सौरभ नुन 1234 माने बुझि पोৱা নাই सौरभ नुन অসমীয়া না बर' प्लिज कमेन्ट करक बा बर' कमेन्ट खालामदो अननानै सानजि बसु हेलौ सानजि बसु वेलकाम नानि सना आंनि एलबाम जाबाय थाखाय रोजा साबायखर नानि लाइक दान प्लिज अके थेंक इउ सानजि बसु लाइक हरबाय ना गोजोननाय थाबाय नानि जिरिना बर' अन थेंक इउ अनथा आंखौबो हेफाजाब हो एसे आंबा गावसिनाव खब्ला नुजायो थायो आं एलबि बा नोंसोरो नुजाफैखायनो दुखु नांलायलांबाय आं बारा होआसो जाबाय आं बेखायनो मानसिफोरनि एलबियावबो थांनो एसे बोरैबा मोनो आं दे ओंखायनो नोंसोरबो आंखौ सापर्ट होबाय था आंबो नोंसिनाव थांबाय थागोन सौरानुन 1234 मेन्स यस माने आप एसामिस है मतलब गेमार मानो कमेन्ट दानखो फंबाय मा प्रब्लेम ना मिस्टेक जाबाय नामा टाइपिंआ जिरिना बासु आदाना मालाय 5K जाबाय औलै नानि 5Kआथ' मा लांखौनो जाखानाय आंना गोबाव जाबाय दा 6Kसो जाथारबाय आरो मा जादोंथाय माने भिउ फैया जादों कन्टेन्ट डाउन जादों बुहुद गाज्रि जागासिनो दङ बे साननैसो ओंखायनो भिडिअखौनो आगारनो गोसो जाया जादों नाथाय डाउट जानानै फावसायनानै थानो नाङा मानसिया नाजानांगौ मायाव खमि जादों मायाव मा जादों बेखौ नाजानांगौ दा नाजाबाबो माथो माथा मारिबाबो मारिस्लाबनो हायाखै माब्रै जादोंथाय गेमार गोरों जोबखा आब' मोनहा औ मालाय गोरों जोबखा बिसोरो रोंजोबथारो बिसोरो मालाय एलबि होबाय थायोना मालाय जिरिना बर' बसुमतारी हा सोंबाय नानिया बा माखौ एथ' मिनिहरखो खोरोमदाव बसुमतारी आंबो दाना बिराद शायरि बानायग्रा जाबायलै एसे दावखोबावनाय मावोमोनलै सोरबा थाब कमेन्ट खालामहर दे जा खोरोमदावनि कमेन्टखौ नुजोबाखै हेलौ गाइस प्लिज कमेन्ट प्लिज लाइक डान प्लिज
अगर नया आया है तो प्लीज़ सपोर्ट करो, सब करो मेरा चैनल को। हमेशा आप लोगों का साथ में भी बात कर सकता हूँ क्योंकि मेरा टाइम बिल्कुल फ्री है, इसलिए मैं हमेशा आप लोगों के साथ में बात करते रहेगा और आप लोग को भी मैं सपोर्ट देगा, नो प्रॉब्लम। खोरोमदाव बसुमतारिया मा लिरदों जोंहा आंबो दाना बिराद शायरि बानायग्रा जाबायलै आदा, चेनेल खुलिबा नायगोना नाया? ओइ नायगोन फंबाय, बाब मान नाया जानो जाखो? खुलि सापर्ट होगोन रा इलाय नैबेहाय गोदान मेरला मानसिफोर लोगो मोनगोन। आंनि माबायाव चेनेलाव जेसांखिनि मेम्बारफोर दङ, भिउवारफोर दङ, नोंखौबो सापर्ट खालामगोन ना मा होनो लोगोफोर? जोंना खोरोमदाव बसुमतारि फंबाया आइडिसो नालाय, बेना चेनेल गैया, माने चेनेल खुलिबा सापर्ट होगोन हो होनना बुंदों। दे सोर सापर्ट होलायनो गोसो दङ कमेन्ट खालामहर दे। नोंबो गुबुनखौ सापर्ट होनांगोन फंबाय, नों चेनेल खुलिबा नोंबो गुबुनखौ माने मा होनो साब खालामना लानांगोन, कमेन्ट खालामनांगोन, भिडिअ नायनांगोन आरोना, अब्लानो नोंखौबो बयबो सापर्ट होगोन। दे प्लिज गाइस कमेन्ट करो जल्दी फटाफट। नायस्लाबलायनो हायो कमेन्ट गावसि हर दे, फटाफट कमेन्ट करि दिबा प्लिज कमेन्ट दिउराय दियक मक जिरि सानजि बासु आंना 10आव नुजोबाखैलै, कमेन्टखौ लाबा होथेना दोनदों। गैला दा मानसिफ्रा खारजोबलायबाय दा, 6 जनल'सै। आंना 10 जालायबाय आदा, 10 आन जालायबाय। अह नोंना माने 10 जन आन जाफिनबाय आरो ना, माने भिडिअ नायाखै मानसिफ्रा, बिदिनोलै नानि माथो खालामबावनो आरो। ओंखायनो एलबिजों हानाय मानि बांद्राय साब लानो नाङा, हायोबा नोंनि कन्टेन्टजों ला, जेसेबां हागौ एसेबां कन्टेन्टजों ला, साबखौ नाजा कन्टेन्टजों। नोंथ' टिचारबो मावो खोमा माथो, बायद' मावोदां, नों गथ'फोरखौ फोरोंनाय मानाय मोजां भिडिअ लाबाय थानो हायो। नों सापर्टआव लानांगोन, नोंनि माबा केटेगरिया हा सापर्टआवसो लानांगोन, खिन्थु नोङो ब्लगिं बानायबा जानाय नङा, केटेगरिनि सायावसो। गेमार साबस्क्राइब खालामबाय आदा, दिनैसो मिथिदों शर्टखौबो एलबि खालाम जायो, फार्स्ट टाइम इन इउर चेनेल आदा। शर्टखौबो मा होनदों एलबि खालामजायो? आं बुजियाखैलै फंबाय। आरो माथो फंबाय नैबे माबाखौ मा होनो साबस्क्राइबखौ फुल लिरजायानो माथो, SUBल' होनांगौनो माथो माबायाव एलबि होनायाव कमेन्ट हरबा। माने उसुबिदा जायोनो आरो, माने इउटुबा आन खालामनो नागिरनो आरो, इउटुब कम्पानिया। सानजि मा नब्रा सानजि बुजियासै आं, गेमार हा खोरोमदाव बसुमतारि प्लिज लोगोफोर दे 7 जन दङ, फाटाफाटि कमेन्ट गावसि हरलाय दे, नायस्लाबलायनो हायो अननानै। जोंना गेमार फंबाया मा होनदोंमोन दहायो? खालामबाय आदा, थारमाने फंबाया दिनै खालामबाय, दिनैसो मिथिदों शर्टखौबो लाइभ खालामजायो, फार्स्ट टाइम इन इउर चेनेल आदा। फंबाय दिनैसो आंनि माबायाव चेनेलाव फार्स्ट टाइम आरो ना। थेंक इउ फंबाय, गोजोननाय थाबाय जोबोदनो, बिदिनो सापर्ट खालामबाय था फंबाय, लोगो मोनलायबाय थागोन। आंबो नों फंबायनिखौ माबागोन। सोरबाफोर लोगो जालायनोबा ब्लु नांगौबा बुंहर प्लिज, आं हरगोन। जोंना सानजिना ब्लु होना दोनखानायसो दं माथो आंना, सिगां खनसे फैनायाव होनायानो नामाब्रा, बोखारना गोदान होफिनदो नानि। होद मायाव खालामोमोनब्रा, स्टेन्डार्ड रिमुभ ए स्टेन्डार्ड मनिटर। सानजि बासु इस्नु लंजर। सानजि नानि कमेन्ट हरबावलाय मोनसे, जादोंना जायाखै एबार हरलाय। आं नोंखौ माबाखौ ब्लुखौ लाफिनदोंमोन, गोदान होफिननि, जादोंना जायाखैसोथाय, माबासो थुफ्लांबाय नामा।
खोरोमदाव बसुमतारी दे कमेन्टआव हरलायदो आंखौ चेनेल खुलिबा सापर्ट खालामगोन ना खालामा। लोगोफोर जोंना बै खोरोमदाव बसुमतारिया बुंहरदों माने लोगोफोर गाव चेनेल खुलिबा लोगोफ्रा सापर्ट खालामगोन ना खालामा गावखौ बुंहरदों माने सोंहरदों माने जुदि गासिबो सापर्ट खालामलायोबा जोंना खोरोमदाव फंबाया मा होनदों चेनेल खुलिसिगोन आरो ना। जोंनि सनितपुरनि दे खोरोमदाव फंबाया आंनि गामि खाथिनिनो जायो बाहेरायाव थायो बिस्रा। सानजि बासु आइडि लादोंमोन आरो एलबि यावसो साब लादोंमोन गैया थायासै फुङावनो 31 खामोन साब लानानै 43 थांबायमोन गैला। औ बिदिनो जायो भिडिअ'आव साब लाबा एलबिआव साब लाबा नानि ओंखायनो नोंनि भिडिअ'जों कन्टेन्टजों लानांगौ मिथिबाय। गेमार बारा मिथिला लां आंबो बेनोथ' जाहैदों दा आंबोथ' बेनो गोरोंखासो। सानजि बासु हा होनबाय सानजि बासु बोखारनो नाङालै आदा बोखारबाय ना अबा होफिननोसै नानि र' 8 स्टेन्डार्ड मनिटर नानि होफिनबायमोन कमेन्ट हरबोलाय जानो जायाखै दे कमेन्ट गावना हरबोलाय। खोरोमदाव बसुमतारी आदा दाना माथो जोंनाबो मा होनदों बिराद गोजांग्रा जाबायलै नंगौ नामा फंबाय नोंसिनिथिंबो डेन्जार गोजांग्रा जाबाय होनबा। आंथ' हराव खम्बलखौ बुथुम जोमखायो हारसिं उन्दुनानै फाग्ला होखायो आं खम्बल सम खाख्लोमजोबनानै गन्थंजों मेगनजोंल' दोनखायो आं। सानजि बासु मा होनदों जाबाय ब्लाउ गैला थारमाने जाबाय ब्लु गैला आरो ना होफिनबाय नानि। सानजि बासु दे बयबो खालामगोन लोगोफोर बयबो खालामो दे सोरबाफोर लोगो जालायगोन नामा सोरबा गोदान दंलायो नामा अननानै सोरजोंबा लोगो जालायनो सानदोंबा ब्लु नांगौ बुंहर ब्लु होना होगोन आं। दे होना दोनफिनद' ब्लुआ होबायथ' नानि मोनबाय ना। सानजि बासु जाबाय जाबाय जोमाव अफिसियेल लागाव दाना जोमावफाया होबोदों दिनै आंनि एलबिआव दिनैसो बेबायदि लाइभ स्ट्रिम माबा होफैखादों बारा रोंबावसो दा बन्द' खालामनायाव बोरै खालामनांगौ दा मिथिबावासो लागावदों आरोखि बन्द' जायाबा थाबाय थाथोंसै बिदिनो 24 आवार्स जोमा अफिसियेल। सानजि नांगौना नांला बुंद' सानजि नानि जोमा अफिसियेला माबा नांगौना नाङा बुंद' सोनहरखाबाय डाइरेक्टनो माथाय मिथिलायालै आङो जोमा अफिसियेल उन ना आन मिथिया मा होनखो जोंना जोमा अफिसियेल भाइया जोमा अफिसियेल आन जाबाय आन जाबाय आन जायोलै एलबिआव साब लानायबाथाय माने एलबिआव ओरैबायदि खालामना मानसिफ्रा साबखौ खालामबाय बेलखौबो नटिफिकेसन होला ओमफ्राय माबा अल होला नटिफिकेसनखौ अल खालामला ओमफ्राय लोगोसे मा होनो भिडिअ नायला बिदि खालामो भिडिअखौ जास्ट नुबाथाय ओरैनो प्ले खालामबाय हेलौ गाइस होननायखौल' नायबाय बास जाबाय आरो। सानजि बासु माखौ होनदों जोमाव जोमाव फंबाय माखौ होनदों नै सानजिया सोंहरदों खोन्थादो। गेमार हा लागाव जोंना फंबाया मिनिबाय जोमा अफिसियेल दहाय बुंनाया हाबाब नोंसोरबा मा दहाय बुंलायलायखोलै जोंथ' मिथिलालै गैला। सानजि बासु खोरोमदाव बासु खालामना होलांदो आइडिजों खोरोमदाव बसुमतारी फंबाय बै सानजि बासु लिरनाय सानजि बासु लिरनाय दंना बेखौहाय माने साब खालामना होलांनो थिनदों नों खालामना होलां दे खोरोमदाव बसुमतारी फंबाय आं नोंखौ ब्लु होगोन ब्लु होना होनि र' मिथिबाय। नोंनि माबाया खोरोमदाव बसुमतारी नोंनि आइडिया एबार गोथां जाबाय नोङो बै सानजिनि माबायाव थांनानै प्रफाइलाव थांनानै सानजिनाव थुनानै ग टु चेनेल लिरनाय मोनगोन बेयाव थांनानै नोङो बेखौ साब खालामना हैबानो जाबाय आरो खोरोमदाव अननानै रिकुवेस्ट खालामहरदों सानजि बासुआ आरो नोंखौबो बुंहरदों चेनेल खुलिबा सापर्ट हरगोन होननानै दहायनो बुंहरदों। जोमा अफिसियेल लाइक डान थेंक इउ जोमा अफिसियेल गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय दिनै लोगो मोनजेनलायदों आंनि एलबिआव नङा होमबा जोमा अफिसियेल
सानजि बासु नोंसो हरा ना हरा हरो ना हरा नोंसो हरो ना हरा होनदों जोंमा अफिसियेल सानजिया दा नोंसोरसो मिथिलायसिगौ आरो गेमार माबोरै बाजायो जाखो ब्लुखौलाय माबोरै बाजायो जाखो ब्लुखौलाय माने बुजासै आङो गेमार बाजायो जाखो ब्लुखौलाय बाजायो जाखो गेमार भाई एसे माने आप डाउन जाबाय आं कनफिउस जाबाय बुजिनो खोरोमदाव बसुमतारी गोगोम बार बारोना जोंना बेखायनो गोजांग्रा जाबाय आच्छा अयथासार बार बारो होमबा ना आन्ध्रायाव उत्तर प्रदेश ना आन्ध्रा प्रदेश जोमाव अफिसियेल हरगोन फन हरदो बेसेबां फन हरदो बेसेबां जों अफिसियेला हरगोन होनना बुंदों फन हरदो बेसेबां होनना बुंदों माने सानजि नानिखौ जों अफिसियेल आन नङालै गोरोन्थि जादों आच्छा आन नङा थारमाने गोरोन्थि जादों आरोना ना आं बुंनाया गोरोन्थि जाबाय उन नामा ना माब्रै जाखो सानजि बासु नोंसो बेसे आच्छा सानजिया बुंहरबाय माने नोंसो बेसे जोंमा अफिसियेल मायाव हरनो आंलाय बुंद' मायाव हरनो बुंनांगौनो सानजि नानि सानजि बासु जोमाव र' दा खिन्था हरगोन आंनो आच्छा सानजि नानिया दाहाय खोन्थाहरसिन आरो जोंमा अफिसियेलनो जा ना प्लिज लोगोफोर कमेन्ट खालाम दे फुलुं ब्रह्म वेलकाम फुलुं ब्रह्म आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरनाय जाबाय नोंथांनिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर मा सोलिगासिनो बर्थमान हेपि निउ इयारनि बिदिनो गुदुं गुसु नङा होमबा मोजां गाज्रि गेजेरावनो नोंनिया माब्रै फुलुं ब्रह्म चेनेल दंना गैया फुलुं चेनेल दंबा सोरजोंबा लोगो जालायनो सानदों नामा लोगो जालायनो सानदोंबा बुंहरबानो जाबाय ब्लुफोर नांगौबा अननानै कमेन्टआव खिथाहर प्लिज लोगो जालायनो हागोन जोमाव अफिसियेल गांफोरबा जागोन ना नानिखौ सोंहरदोंलै जोंहा नानि सानजिखौ गांफोरबा जागोन ना होननानै दे नोंसोरसो मिथिसिगौलै सानजि बासु जागोन हनै सानजि बासु र' दखानाव थांना सोंहैगोरनि आं बिदि नामा माने गुरलाफोरनिबो खोथा दंखोमालै जोमाव अफिसियेल र' होमबा सोना लाहैनि दे रायलायबाय थाथ' सानजि आच्छा माने सोना लाहैग्रोनो नागिरदों आरो जोंना जोमाव अफिसियेल फंबाया दा ओमफ्राय सानजि नानिनो पें होनलायना हरगोन आरोखि ना चेक खालामबानो जाबाय आरो सानजि नानिया जिपेफ्राव फनपेफ्राव खोरोमदाव बासु मायाव थुनो होदों आदा बहाबासो थांदों माने ओरैबायदि नों आं थुनायखौ नुयोना खोरोमदाव बासु नैबे सानजिनि प्रफाइल दा नै इदि थुबाय दा इदि थुबाय नैबे सानजिनि प्रफाइलाव थुनाय लोगो लोगो गोजौआव ग टु चेनेल दङ नै ग टु चेनेल नैबे ग टु चेनेलाव थुबा नैलाय सानजिनि फैबायलाय नै आंनाबो गैबावसो आंबो दांना होबावनोसै र' आं बै मोननैजोंसो खालामना दोनदोंलै सानजिखौ अलाव होबाय नै बिदि आरोखि दै बेबायदि खालामबानो जाबाय आरो दांदों रोंबायना खोरोमदाव रोंबायबा दे फुना हरदो सानजि नानिखौ दे जोमाव अफिसियेल होनदोंमोन बेनो गोरोन्थि जादों थालिर मोननाय गोरोन्थि जादों आरो ना माने दहाय मोननाया आन लिरनाय जादों आरो ना थारमाने जादों दे जोमा अफिसियेल बाय दै ब्र' लाइक होखाबाय अके थेंक इउ जोमा अफिसियेल दे गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव दसे समबाबो गावनि बेसेन गोसा टाइमखौ दोन्थ'नानैब्लाबो आंजों दसे सम नुजाफैनायनि थाखाय माबाफोर खामानि दङ मावना लाग्रोदो जोमा अफिसियेल थेंक इउ स' माच एन्ड गुड नाइट मोनानिबो माबा हरखाबाय भिडिअ हरखाबाय नोंथांखौ गेमार अबेनि फुलुं आच्छा फुलुं ब्रह्मखौ जोंना गेमार फंबाया सोंहरदों अबेनि फुलुं होननानै
सानजि बसु दे थांथ'दो औ दे थांथ'दोथ' आरो जोमा अफिसियेल अके सानजि सना दे सानजि सना नुदों दे फुलुं ब्रह्म चेनेला दं बयबो साबसक्राइब खालामना फै आदसा माने जोंना फुलुं ब्रह्मनाबो चेनेल दं जाहैदों लोगोफोरखौ साब खालामनो थिनहरदों थारमाने फुलुङा रिटार्न हरगोन आरोना आदसा फुलुं नोंथां नोंनो ब्लु नांगौ नामा ब्लु नांगौबा खोन्थाबानो जाबाय आं ब्लु हरगोन सानजि बसु थोद आदा बिदि नङा फैसा नङा होमबा नानि माथोलै बिबा जोमा अफिसियेल ओरैनो डाइलगसो ब्र बिदि नङा दे अरजिया दे जेबो नङा खोरोमदाव बसुमतारी जाबायलै आदा आदसा जाबाय होनबा खोरोमदाव हरबायना सानजिखौ हरबायबा दे आंनिफ्रायबो गोजोननाय जासिहरबाय सानजि नानिखौ साब हरनायनि थाखाय खोरोमदाव बसुमतारी सानजि नानि नोंखौ खोरोमदाव बसुमतारीया साब हरबाय दे खिन्थु खोरोमदाव बाबुना दायो माबा गैथ'वा चेनेल गैथ'वा उनाव चेनेल खुलिबा खबर मोनगोन आंनि थ्रुयैनो खबर मोनगोन दे नोंसोरो गासिबो सापर्ट खालामना होबानो जाबाय ना खोरोमदाव बाबुनो दानो बे आइडियावनो साब नांखागौ नामा साब नांखागौबा बुंबानो जाबाय सानजि नानि मोना हरफिनना दोनगोन नोंखौ आइडियावनो बे आइडियावनो चेनेल खुलिनो हागोन खिन्थु जेनेरेल आइडि नङाबा आरोना फुलुं ब्रह्म कमेन्ट दानहरबाय बिथाङा माबा मोनसे रंजादों खोमा सानजि बसुमतारी ओंखाम जानि दे दसे आदा औ दे नानि जाबानो जाबाय मा ओंख्रि संदोंबा ओंख्रिया गोथाव जागोनदांलै सानजि नानि मोना सानजि नानि फुलुं साब खालामदो दे अनोबा आदसा फुलुं नोंथांखौ सानजि नानिया रिकुवेस्ट खालामहरदों थारमाने अनोबा साब खालामना हरदो होनना बुंदों थारमाने गेमार आंबो क'क्राझारनिनो आदसा गेमार फंबाया जोंना क'क्राझार मा जायगा फंबाय आं थांबाय थायोलै क'क्राझाराव नै थांसिगोनसैलाय आङो साननैसोनि उनाव लोगो मोनला जोबथारगोनलाय खोरोमदाव बसुमतारी साबसक्राइब खालामना होबाय आं औ आदसा थिग दं खोरोमदाव फंबाय नैदि साबसक्राइबखौ फुरा लिरनो नाङा SUBल' लिरनो नांगौ हा LBआव माने जोंना कम्पानिया मा होनो इउटुबा मोनसे कम्पानि नालाय बे इउटुब कम्पानिया एसे माने आन खालामनो नागिरो माने आनडिसिप्लिन नुयो आरोखि माने साबसक्राइब फुल लिरोब्ला बेखायनो साबल' लिरनांगौ आरो SUB साबल' जोमाव अफिसियेल अनलै दा रायखोमा थालिर नङाबा रायखोमायालै थाखोमाबाय थाबानो जाबाय नोङो सिरि थालिरखौनो बायना लाबोदो थां जों अफिसियेल माबा थांनानै दखानाव थांनानै दांजि जानाया जों बयबो ज' राननानै ने लोगोफोर खोरोमदाव बसुमतारी सानजिनिखौ आदसा सानजि नानिखौ साब हरबाय आरो ना खोरोमदावा सानजि नानिखौ खोरोमदाव बसुमतारीया साब हरबाय खोन्थाहरगासिनो दङ कमेन्टनि गेजेरजों जोमा अफिसियेल आंनोबो साब हर आदसा खोरोमदाव बै जोमा अफिसियेलनोबो साब नांगौनो अननानै साब खालामना हरबानो जाबाय आङो जोमा अफिसियेल ब्लु नांगौ नामा ना नांथ'वा खोरोमदाव बाबु नैबे जोमा अफिसियेल नुदोंना बे जोमा अफिसियेलनोबो साब नांगौनो अननानै साब खालामना हरबानो जाबाय आरो बेलफोरखौ अल खालामना हो दे अल होबासो मोजां जायो मानो होनबा गोदान भिडिअ आपल'ड होनाया लगे मोनहैगोन आरो नायनो हागोन आरोखि गेमार गंगानगर गामिनि आदा आदसा गंगानगर गामिनि आरो ना गेमार बाबुआ क'क्राझार टाउननिफ्राय बेसे गोजान जायोबा बाबु ओरै एरियाफोरनि नाम दङदां एक्सट्रा ओरै जेरै मा होनो बिसमुरि हुलथु थिनालि सेरफांगुरि बेफोरबायदि टाउननिफ्राय बेसे गोजान जायोथाय खोरोमदाव बसुमतारी उनाव नोंनो खिन्था हरगोन आं आदा औ जागोन दे फंबाय जागोन जेब्ला चेनेलखौ खुलियो अब्ला खोन्थाहरबानो जाबाय आरो माबाफोर चेनेल खुलिनायाव हेफाजाब नांगौबा माबाफोर एसे एनै कनफिउस जादोंबा सोंहरनो सानदोंब्ला सोंहरबानो जाबाय नोंनावथ' आंनि कन्टेक्ट नाम्बारा अलरेडि दंखायो आं खोन्थाहरगोन दे मबाइल नाम्बारफोरखौ मोजाङै भेरिफिकेसन खालामना ला नङाबा उनाव नै बिदि LB होजानाय नङा 50 साबसक्राइबार जानांगोन LB होनो थाखाय दा 50 साबसक्राइबार जानायनि उनाव मबाइल रेजिस्टारखौ किसुमाना रेजिस्टार
मा लाइना होनना बुंदों माने 24 आवार्स देखायनो 24 आवार्सनि उनाव हारसिं जाना फैयो खिन्थु आंनिया बै मोनसे आं दाख्लै बावै NTV नयन ब्लग्स खुलिदोंमोन ना नै बेखौ आङो चेनेलनि नेमखौ चेन्ज खालामनाय जाबाय दुकिया मबाइल इउटुबार होना होबाय आङो दुकिया मबाइल इउटुबार बेयो माने आंना 50 साबस्क्राइबारा जाबाय बारु जानाया थेवब्लाबो दा माने LB होजाथ'वाखै माने आं बेखौ एप्लाइ खालामना दोनदों 7 डेसनि उनाव जागोन आरोखि आं नाम्बारखौ दाख्लै रेजिस्ट्रेसन खालामबाय खोरोमदाव बसुमतारी उनाव खोन्थाहरगोन बेखौ फोरोंखांबाय जोमाव अफिसियेल मा होनदो आमेन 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 अके थेंक इउ इसोरनि नाम लादों जोंना जोमाव अफिसियेला गोजोननाय थाबाय इसोरनि मुं लानो हानायनि सानजि बसु अके खोरोमदाव आदसा खोरोमदावनि साबखौ मोनबाय जोंहा नानि सानजिया बेखायनो खोरोमदावखौ अके होनहरदो जोमाव अफिसियेल आं बेक हरगोन भिडिअआव कमेन्ट खालामना दोन आं रिप्लाइ हरगोन आदसा खोरोमदाव बाबु नोंखौ खोरोमदाव बाबुना जानो माने चेनेल गैथ'वा जोमाव अफिसियेल थेवबाबो नोंखौ हरगोन दे बियो आं थिनहरनि दे कमेन्टखौ हरना दोङो बेयो खोरोमदाव बाबु बै जोमाव अफिसियेलनि भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोनबानो जाबाय थारमाने ओरैबायदि मानसिफ्रा जयनिं जालायो LBआव फैनानै भिडिअ नाया बेयावनो आनजाफिनो ओमफ्राय बे भिडिअ नायो माने फुल भिडिअखौ नायथ'वाब्लाबो टाइम गैयाब्लाबो सर्ट भिडिअखौ मोनथामसोबाबो नायथारनांगौ दै सर्ट भिडिअखौ मोनथामसो फुल नायनानै माबाना दोननांगौ आरो अब्लाना आनजानो चान्स थाया माने गेमार क'क्राझार सिगाङावनो सुदेमपुरि क'क्राझार सिगाङावनो आरोखि सुदेमपुरि खाथियावनो आङो गामिफोरखौ मोजाङै मिथिजोबा आङो डाइरेक्ट एसे गिदिर गामि मिथिगौ जेरै कारिगाव सेरफांगुरि दतमा ओरै हुलथुथिनालि बिसमुरि उल्टापानि ओमफ्राय ओरै मा होनोमोनलाय जिग्लि दाउलुर ना मा होनोमोन बेफोरखौ मिथिगौ आरोखि गेमार टाउन खाथियावनो आदसा टाउन खाथियावनो आरोना बाबु दे जोमाव अफिसियेल आं बहानि दे ओरैसै बुंलाय हायोबा ओरैसै बा जोमाव अफिसियेलाबो बहानि जाखो आंथ' मिथियालै सोंहरनायबो जायाखै आङो लोगो मोनलायबाय थायो ओरै माबामोननियाव मा होनो थुलु नानिमोननि LBआवथ' गोबां लोगो मोनलायो जोंना थुलु नानिया सौग्राव फैयाखै दाबो बहाबा एब्रेया दंथारो बियो आरामनो खोन्थाहरदो दे जों अफिसियेल जा बहानि जाखो दे गाइस प्लिज कमेन्ट 6 मेन अलरेडि दंगासिनो दङ अननानै प्लिज कमेन्ट खालामदो जोमा अफिसियेल आं बहानि दे आदसा बेखौ फरायखांबाय जोमा अफिसियेल आंनो ब्लु नांथ'वा टाइम गैया ब्र आदसा दे नङा दे जागोन दे गाइस प्लिज कमेन्ट खालामदो दे सोर कमेन्ट खालामाखै लाइक हराखै हरदो एकदम हरखावनांगौलै अननानै लागावलायनाय एकदमबारे जोमा अफिसियेल बुलथु गावआव आंनि लोगो आदसा बुलथुगाव गावनि लोगो दं आरोखि थारमाने ना हा बुलथुगावनो लागोन ना जोमा अफिसियेला दा आङो जोंना जोमा अफिसियेलाबो रमानसो आं बायदिसो लागायहरखायो मानसिफोरनि कमेन्टआव जेरै दांहरो आंबो बिदि हरखायो दा लोगोफोर कमेन्ट खालामदो दे जोंना नै जोमा अफिसियेलासो होगासिनो टाइम गैया होनग्रा मानसियासो जोंना कमेन्ट गावसि हरगासिनो दङ जोमा अफिसियेला हा आं सानजि मोननि खाथिनिनोलै बा हा सानजिमोननि खाथिनिनो आरोना दे जोमा अफिसियेल अन जोमा अफिसियेल अन हेलौ गाइस प्लिज कमेन्ट खालामदो दे अननानै खोरोमदाव बाबु खोरोमदाव बाबुआ जा जोमा अफिसियेलनाव माबा खालामहैदों खोमालै अननानै कमेन्ट खालामहरदो दे लोगोफोर सानजि नानियालाय बहा खारखो सानजि नानियालाय
आरो गेमार फंबाय खारबाय नामा जानजिनानि गेमार फंबाय बहाबा थाखोमाजोब्बाय आरो जोंहा सासे दंमोन सासे बिथाङा फुंखा ब्रह्म माबा फुलुं ब्रह्म खारबाय खोमा जोंहा बिथाङाबो जोमाव अफिसियेल आमेन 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 माने अन होननाय जादों थालिर आमेन आमेन अन होननाय जादों ना गावलै दिनैसो मिथिबाय आं दे होमबा जोंना ब्र नोंनि माबा एलबियाव थांबाबो आं बिदिनो लागायनोसै आमेन आमेन होननानै मिथिबाय जोमाव अफिसियेल आमेन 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 जोमाव अफिसियेल आमेन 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 खोरोमदाव बसुमतारी बे नोंनिसो चेनेल नामा सोरखौ होनदों माबा खोरोमदाव बुजिना मोनासै अ आदा बे नोंनिसो चेनेल नामा आंखौ होनदोंना सोरखौ होनदों खोरोमदाव ना बै जोमाव अफिसियेलखौ गैले सानैल'सो गैले मानो बिदि जाखो थांजोब्बाय चुप चला गया मेरा एलबिसी भाग गया टाइमखौलाय मायाव नायोब्रा जोमा अफिसियेल खै मिनिट थांखो माखो एलबिया आमेन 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 औ माबा र'दै आं जुइस लोंनि आच्छा जुइस लोंनो नागिरदों आरो ना जोंना जोमा अफिसियेला आयौ थान्दायाव खम गुसु बे जोमा अफिसियेल आमेन आमेन जोमा अफिसियेल जोंना बै माबाखौ एलबि होनायनि टाइमखौ मायाव नायोथाय खै मिनिट थांखो माखो बिदि सिस्टेमखौ होफेराखै आङो दिनैसो फार्स्ट टाइम गेमार आं दंलै दाबो आच्छा दङ आरो ना जोंना बाबु दे आंलाय गैला नामासो नुदोंमोन सिरिखाय दे जोमा अफिसियेल बेक खालामना नुजोबासैलै ओरै थाखोमालायबाय लाइभआव खोरोमदाव बाबु सोरखौ सोंहरनायमोन नोंनिसो चेनेल नामा होननाया गेमार बाबु ओंखाम जाबाय नामा ना जाथ'वाखै जोमा अफिसियेल बेक खालामना नायनि आच्छा माखौ बेक खालामना नायनो जाखोथाय ना आंखौ नायनो थिनदों नामा माब्रै नायथाय खै मिनिट थांखो एलबि होनाया आं टाइमखौबो नायनानै लायाखै बेक खालामरा होनबानो नुगोन आच्छा बेक खालामनांगौ आरो ना जारलासो खोरोमदाव बसुमतारी माया जारलासो जाखो गेमार दा ओइदावसो गागोन आच्छा जागोन आरो ना दा 8थायावसो जागोन आरोखि ओंखामखौ ना जाथ'वाखै थारमाने गेमार बाबु मोना ना जोमा अफिसियेल खोरोम मा जारला बेलाय नांगौ नामा थालिर खोरोमदाव बाबु थालिर नांगौ नामा नै मा जारला बेलाय होननानै मोनदों माखौ जारला नुरखोमोनथाय जारलासो होननाया खोरोमदाव बाबुआ नोंखौनो होनदों आच्छा आंखौसो होनदों आरो ना माखौ होनहरगोनबा ना माबाखौ रोङैखौ जारलासोथारलै बे खालामना नायबा नुयो बहाथो होद माबा माबिसो नुजालाबायबायलै दाना मायाव थुफिननांगौ जाखो माथो कमेन्टबो नुला जेबो नुला ना नैबे कमेन्टआव थुनांगोन रोंलायलाङालै मोजाङै ओमफ्राय बन्द' खालामनायाबो मारै खालामगोन दा जेमा अफिसियेल गेमार आंजों गेम गेलेनो नामा थालिर
अ गेमार बाबु जों अफिसियेलजों गेम गेलेनो नामानो थालिर नुरगायदा जिरोना बर' गेमार नेट गाज्रिलै थाब थाङा सिनो थाब थाङासैनो आरोना माने औ कमेन्टआ थाब फैयाखै आरोना नेट प्रब्लेम होदों बेक खालामना लाबाबो दा बोरै फैफिननांगौ बेखौ रोङाना जों अफिसियेल बेक खालामथार रा मा लरग' बेलाय नांगौ नाङा र' एफा गोजाननिफ्राय दांहरनाया खम सागलायबाय दिगदार आरो र' जों अफिसियेल हिन्जाव लानायनि गेम गेलेनो नामा थालिर हिन्जाव लानायनि गेम गेलेनो नामा नै गेमार बाबु गोरोबना बाबु हिन्जाव लानायनि गेम गेलेनो मा नै जों अफिसियेलजों थालिर बे खालामथारगौ आरोना र' ओमफ्राय दा नोंसिनि कमेन्टबो नुवा माबो नुवा खम जारला जागोन आं अ बेखौथ' खालामथारबायलै ओमफ्राय दाना लागाव दानिया मा खालामनांगौ जाखो इउटुबाव थांफिननांगोन नामा इयाव श' फाइल थ्रि डट होनबाय जों अफिसियेल बे फाग्ला दुलुर लरग' होजानो बे फाग्ला दुलुर रावथु लरग' होजानो आंजों होजाथ' र' खोरोमदाव बसुमतारी 45 जाबाय 43 जाबाय आदसा 43 मिनिट जाबाय आरो ना आं एलबिनाया दिनै नोंसोरनो खोन्थाहरनाय जाबायलै जों अफिसियेला होजोबनायखौ जारला जागोन जों अफिसियेल खारो मा 43 नांगौ नामा जारला जागोन खारो मा 43 बेलाय नांगौ नामा होनो खोरोमदावबाबु जोंना जों अफिसियेला होनो ओंखारबायलै जालालै जुइस लोंनानै डेन्जार माबा एनार्जि ना मा फैदों बेनाव खोरोमदाव बसुमतारी बेक खालामलायनाङा आदसा बेक खालामलायना आरोना गेमार होद फाग्ला मा जाला होगासिनो फाग्ला मा जालागासिनो खोरोमदाव बसुमतारी मा कमेन्ट दानहरगोन फंबाय जानोबोथ'लै गेमार फाग्ला मा जालागासिनो जों अफिसियेल खोरोम दा खोन्था बे लरग'नो होबाय थाथों लरग'आ हरसे होथोंथ' आरो बिदि जालालै उदै साब्रलांया सादा जानांसिगोन सादा लोगोफोर हरसे होबाय थानांगौथ' गैलाय लोगोफोरा गावनि गरदनाय मानाय खोनायबाय थाथारगोनलै बिसोरो गरलायनाय
खोरोमदाव बसुमतारी आं हानाय नंलालै माखौ खोरोमदाव माखौ हानाय नंला खोरोमदाव बसुमतारी आंलाय माथो बे खालामाबाबो नुदों आदसा आदसा नों बे खालामाबाबो नुदों आरो ना माने आंनाव एसे नुनो नागिरालै बै मोनसेयाव मोनदों बेसे खारदों बेसे खारबाय थादों नुबाय थायोमोन बै सोनाबाब्रा 39 नामा देखायबाय थादों हद बेलाय 6:30 मेन टाइमसो बियो जोमा अफिसियेल गेमार फै थालिर गावलायनि गेमार बाबु जोमा अफिसियेला गावलायनो लिंहरदों जुइस मोनलोंगोन जुइस जाय जाय माबाजों जोमा अफिसियेलजों गावलायो गेमार आंजों हाया नों आदसा जोमा अफिसियेला हानाय नङा नो हनै गेमार बाबुजों नोंसोरसो मिथिबाय सोर देरहायो सोर हायो आंलाय गेजेरावबो हाबखोमालाय गुलिफ्रा आंनावसो नांलायगोन गेमार AK-47 सो आंना गेमार बाबुना AK-47 सोनो जोमा अफिसियेल फै गावलायनि सोर हायो नायथारनि आदसा सोर हायो नायथारबावगोन आरोना गावलायथारबावगोन ओरैनो दमजोंल' जाया आरोखि ला गावलायनाया दे अननानै प्लिज सोर सोर गोदान दङ कमेन्ट खालामदो आंला सोलिफुदों दिनै निउ इयारनि गोदान गरम खबरफ्रा जायफोर गावलायनो गोसो दङ नै जोमा अफिसियेल बिथांजों गावलायनो हागोन खोरोमदाव बसुमतारी गाबोन मा होनदों गाबोन इन्टारेस्ट गोगोम इन्टारेस्ट जादों नामा आदा दिनै जादोंनो जोंना जोमा अफिसियेला लागाहरगासिनो दङ फाग्ला इन्टारेस्ट खालामखायो जोमा अफिसियेल सादा जानो नामा नोंथां सादा जायो हरनोसै जाबायानो नै प्लिज कमेन्ट गाइस कमेन्ट प्लिज गेमार बाबा मा होनखो थालिर गारनानै फेजेनगोन आं नोंखौ आदसा थालिर गारनानै फेजेनगोन आरोना गालिन होसिगोन आरोखि ओमफ्राय गावदामलाबाय थानोसै आरोना जोमा अफिसियेलखौ गेमार बाबा जोमा अफिसियेल फै आइडि हर हिनजावनि सो बादि दै मा फै आइडि हर हिनजावनिसो बादि दै हिनजावनिसो बादि आइडि बिहरलायलांगोरा गेमार बाबा मा होनखो ML माने माल ना मेल सोजाखोरा बेलाय मालसो गेलेयो जोमा अफिसियेल नों चक्लेटजों लागायगोन चक्लेटजों लागायगोन नामा थालिर गारनानै लागायनो चक्लेटसो नामासोथाय दे गावसियोदोलाय कमेन्टआ लोगोफोर जोमा अफिसियेल मा ट्रां बेलाय बन्द' खालाम आदसा ट्राङा इसान दागासिनो दंलै हिनजावफ्रा जि दागासिनो दङ होखावगासिनो नै गाद्रां गुद्रांनो खोरोमदाव बसुमतारी आं हले सालेन्डारलै आसोलफोर आदसा खोरोमदाव बाबा गिखाबाय हनै सालेन्डारसो लाहरखाबाय गावलायनो हानाय मा जाहैदों खोरोमदाव बाबा
मिनिनानै गारमा रानखांलायबायमोन आं दै लोंसोलायनांबाय आं गेमार मानो गेमार हा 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 गैला जोंना खोरोमदाव सालेन्दार जाखाबाय गिखाबाय नोंसिनि थालिर गारनानै गावलायनो नागिरलायनायफोरखौ गाइस प्लिज कमेन्ट खालामहरदो लोगोफोर गावलायनो नागिरदों नै एफा सिरि गेमारबाबो सिरि खोनाथारदों नामा सिरि जादों ना जानोबो मानसिफ्रानो गैला नोंसोरसो दंसै साब्रै कुनबासो सारिजन আছে आरो कमेन्ट करले हल जिखुनु नতুन বছৰৰ নামত एकदमबारे फाटाफाटि गुलाय दि आरो कमेन्टु जोबा अफिसियेल मा थां त्रां बेलाय बन्द खालाम थाख्लु बन्द खालामनांगौ आरोना थाख्लु नुदों बन्द खालामनो हायालै होसो जागोनसो हिनजावफोरजों देन्जारसो खाट्रा हिनजावफोर दङ ओरैबा गेमार अबाहा थांजोबखो जानो अबाव थांजोबखोथाय दहायनि मानसिफ्रा खारजोब्बाय मानसिफ्रा नोंसोरसो साब्रै दङ सोरबा जों अफिसियेल खोरोमदाव ओमफ्राय नों गेमार बाबु बिसोर साब्रै ओमफ्राय सोरबा सासे दंबावो कोनबा एकজন आरो लुकाই बेलाय চাইছে তাইও কমেন্ট করলে ভাল ইন্টারেস্ট লাগিলে হয় এনজয় করো প্লিজ কোনবা যদি বুজি পোৱা নাই অসমীয়া দি কমেন্ট কৰক হিন্দী দি কমেন্ট কৰক কোনো কথা নাই हिंदी से भी बात करो पटापटी कमेंट करो टेंशन लेने का नहीं टेंशन देने का है हमको टेंशन दे दो सिर्फ पटापटी कमेंट करो और कमेंट कैसे पड़ेगा हम वो मैं बाद में देखेगा जोमा ऑफिशियल नांग मारगौ नामा उठादोलै सालाफोरखौ उठादो जोमा अफिसियेल नोंनि खाथियाव मानि थां होनदों थालिर आंनि खाथियावथ' जि दागासिनो दङ केमेरा अन खालामनानै देखायगौमोनलां बोरै खालामो दै बेखौ रोंबावसो आं दा नै बेखौ अन खालामनांगौ नामा हाय माबा कमेन्टआसो बोरैबा खारदावला जोब्बाय केमेराखौ मायाव अन खालामफिनो जि दानाय नायोबा देखायगौमोनलां केमेराखौ बोरै अन खालामोथाय नै आंखौ नुबाय ने दाना बे केमेराखौ बबाव लागायनांगौ जाखो बेबो मोनसे जाल्लालै बे केमेराखौ मायाव होगोन खोन्थादो दे नायनोबा नोंसिनो खान्थां खोन्थानां खारजोब्बाय नामा औ खारजोबलायबाय फंबाय नोंसोर साथामल'सै फाटाफाटि नोंसोरसो इन्टारेस्ट खालामगासिनो आंखौ गेमार फैथ' आरो खोरोमदाव बसुमतारी आदा ओंखाम जाग्रोनि आं औ दे जाग्रोदो फंबाय नङाबा दा गावलायनायावसो एंगारगोनबो केमेराखौ मारै बेक होयोब्रा बेक केमेराखौबो होनो रोंला जालायबाय जाम्बाना जाम्बा 1 घन्टा जाथारसिन माथो लोगोफोर आरो 6 मिनिट लागायदो दे बे 6 मिनिटखौ होबावथारदो जोमा अफिसियेल दरखार गैयालै कमेन्ट खालामनो थालिर कमेन्ट खालामनो दरखार गैया आरोना दे लाब गैया कमेन्ट खालामबाबो आच्छा लाब जागासिनो दङ नोंनि कमेन्टजोंसो इन्टारेस्ट मोनगासिनो आङो इन्जय जागासिनो गेमार नंगौ नामा औ बाबु जोमा अफिसियेल नोंनि मेमब्रां मोखांखौ दा देखाय जात्रा नस्थ' जा
जायो आंहा नानिखा माफुमनो मोखांखौ देखायबा जात्रा नस्थ' जायो आरो ना दे मिथिबाय एबार देखायला जोमा अफिसियेल गेम नांमारनो नामा नों हा मा होनदों बेयाव हा गेम नांमार नामानो गेमारबाबो खोरोमदाव बसुमतारी हले जाग्रोनोसैलाय आदा आच्छा जाग्रोदो खोरोमदाव बाबु जाग्रोदो मा ओंख्रिबा मा ओंख्रिजों लागायनो नागिरदों जोंना खोरोमदाव बाबुआ गेमार सोरखौ होनदों सोरखौ होनदों माने गेम नांमार नामा होननाया सोरखौ होनदों हनै जोमा अफिसियेल नानेखा नुज'सोलै नानेखाफोरासो सन्देरलाबायगोन नानेफोरासो सन्देरलाबायगोन आरो ओंखायनो देखायजाया आरो ना मोखांखौ आच्छा जोमा अफिसियेल दा माबाखौ नैबे एलबिखौ दोनबा मायाव थुनांगोनथाय आं बिदि एलबिखौ होफेराखैमोन ना बन्द' खालामनो रोंगोन रोङाथाय अननानै खिथाहरदो दे जोंहा जोमा अफिसियेल गेमार माने गेमस्रिजों माबा माबि गेमार माने गेमस्रिजों माबा माबि जोमा अफिसियेल सोरथो गेम दं बेयावलाय लरग'फोर सोरथो गेम दंथ' आरो गेमारा जोंना बै बाबु सासेल'सो गेमार ना बेखौ होनदों आरोखि बेयावलाय सोरथो गेम दंबावो आरो ना लरग' ए खमला खमलानो लागायबाय आरोखि खोरोमदाव जारलासोलै ब्र' नोंजोंबो जारलासोथ' आरो गेमार थांखुसो नागोन नोंखौ आच्छा थांखुसो नागोन आरो ना जोमा अफिसियेलखौ थांखुसो नाबावगोन आरो जोंना गेमार माबा खोन्थाना मा मोनो आंलाय खोन्थाबा जायो आरोखि खोन्थाना मा मोनो आरो खाथियाव थानाय माने गय खान्दिसो जाहो माने खोन्थागोन आं होनलायनो हागौमोन आरो ना जुइस मोनसे लोङो माने खोन्थागोन आं होनलायनो हागौमोन आरो गोजान गोजानसो जोमा अफिसियेल थांखु नामा नोंखौ आथा नानाय नागोन नोंखौ फैलाय आइदि हर नांनोबानो आच्छा माबा गेमार बाबु नोंखौ आथा नानाय बिदि नानो नागिरदों नांमारथारनोबा आइदि हरनांगौनो आइदि आच्छा जोंना जोमा अफिसियेला बे आरो ना लागाव जोंना सानजि नानिनि भिडिअ दंबावसो गेमार नोंबो मा होनो आग्लाय माथो मिथिगौ मा होनखो नोंबो आंलाय माथो मिथिगौ आच्छा
आंलाय माखौ मिथियो सोंबाय जों अफिसियेल बाय दोनथ'बाय औ आदसा जों अफिसियेल अननानै मोनसे खोन्थालांदो नैखौ एलबिखौ मारै दोनो आंबो दोनथ'नोसै टाइमबो जाबाय मायाव थुनांगौथाय खिन्थालांदो दे जोंना अबे गेमनि आइडिनो जानो अबे गेमनि आइडिथाय फ्रि फायारसो जाखो ना पाबजिसो जाखो आंलाय इन्टारेस्ट खालामबायलै जोंना जों अफिसियेला दसे सम लागायनोसै दाना दोननायासो माबोरै दोननाय जायो बै लाइभ माबायाव थुनांगौ खोमालै अके लोगोफोर दोननोसै बिदिब्ला ना रावबो कमेन्टबो खालामलाबा रायलायलाबा दोनथ'दिनि नेक्स्ट एलबिआव लोगो मोनलायसिगोन आरो दा गुबुनफोरनि एलबिआव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय गुड नाइट लोगोफोर दोनबाय गासैबो आंनि एलबिआव नुजाफैनो हानाय सुबुंफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय दिनैनि एलबिआव आंखौ जोबथा सापर्ट खालामफैनायनि थाखाय लोगोफोर अब्ला दोनबाय दे गुड नाइट नै जाबावासो मायाव थुमारलाय रखरा You watched